आं दहायनो बुंबाय जे जुडिशियारि सिस्टेम जिखिनि माबायो बे स्ल' जायो आरो एग्रिमेन्टनि सिगाङाव बिथांनि कनभिक्सना जाजेनदों भार्डिक्टआ बिथांनि एगेन्स्ट थांदों दा कनभिक्टेड मानसिनि केसखौ उइथड्र खालामनो मानो हाया सरकारनिफ्राय बे जायफोर कनभिक्टेड जानाय बिथांमोननि ट्रायेलाव जेबो सहाय खालामाखै हेल्प खालामाखै होनना बुंदों खिन्थु थांनाय 2-3 बोसोरनि जिखिनि केसनि माबा खरस बेखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होगासिनो दं दिनै बिथांमोन माबालाय मा जानो दा किसुमान पलिटिकेल मटिभेटेड खोथा लानाय बिटिआर सरकार जिखिनि खामानि मावदों बिथांमोनखौ दिहुननो थाखाय बेखिनिखौ डिनाय खालामबाबोथ' जानाय नङा बिथांमोनाथ' सरकाराव गैयाना जों बेसेबां पार्सेन्ट इमप्लिमेन्ट खालामाखै बिथांमोना जेबोखौनो मिथिया बेनिखायनो बिथांमोननि बाथ्रायाव जों फोथाया बिथांमोनाथ' सरकाराव गैयाना जों बेसेबां पार्सेन्ट इमप्लिमेन्ट खालामाखै बिथांमोना जेबोखौनो मिथिया बेनिखायनो बिथांमोननि बाथ्रायाव जों फोथाया बेबायदि जोंहा रिहेबिलिटेसननि जि माबा बेबस्था बेवहाय प्राय 600सोल' बाखि दंसै जोंहा प्राय 2000 दंमोन इन्डिपेन्डेन्ट बेनिफ्राय एक्सप्रेसयै होनायाव अबसे जोंहा संख्या खम जादों खारन गोबां दं प्राय 2000सो दं बेनि भितराव जों दासिमहालागै हयथ' 400सोल'सो एक्सप्रेसयै माबा होनाय जादों केस उइड्र'आव जोंहा प्राय 1800 केसनि भितराव दा 400सोल' केस उइड्र' खालामनाय जादों बाखि प्रसेस सोलिगासिनो दं कारण लिगेल प्रसेसनि खामानिफ्रा जथेस्थ' स्ल' जायो बेनिखायनो बेयो स्ल' जागासिनो दं खिन्थु थेवबो जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामजोबा आरो बेनि अनगायैबो रिक्रुटमेन्ट बेलायाव जों पारामिलिटारि फर्सआव जि रिक्रुटमेन्ट बेवहाय अबयस्से जोंहा एनडिपि केडारनिफ्राय खोब खमसो थांदों आसाम पुलिसनि जिथु रिक्रुटमेन्ट बेयावबो एनडिपिनिफ्राय खुब खमसो थांदों कारण जोंहा बैसोबो जाहैला क्वालिफिकेसनबो मिलायला बेबायदि हिसाबै एसे खम जादों खिन्थु थेवबो जों जेसेबां हायो नाजागोन आरो जोंनि बिटिआरनि सिङाव जिखिनि माबा जागोन रिक्रुटमेन्ट जागोन बेयाव जों जेसेबां हायो एनडिपिनि केडारफोरखौ जायफ्रा बैसो मिलायो क्वालिफिकेसन मिलायो फिटनेस दं बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट खालामनायाव सोनो थाखाय नाजागोन बेखिनिखौ जों दिनै सार नाथाय जों नुनो मोनदों जोंनि एनडिपिनि आफादगिरि गनायमारि सारा दासिमबो जेलाव ना बे केस आं दहायनो बुंबाय जे जुडिशियारि सिस्टेम जिखिनि माबायो बे स्ल' जायो आरो एग्रिमेन्टनि सिगाङाव बिथांनि कनभिक्सना जाजेनदों भार्डिक्टआ बिथांनि एगेन्स्ट थांदों दा कनभिक्टेड मानसिनि केसखौ उइथड्र खालामनो मानो हाया जिहेतु बे लिगेल सिस्टेमाव बिथांखौ कनभिक्टेड खालामबाय दुखि होनना प्रमान होबाय जेल अर्डार होबाय बेनिखायनो बिथांनि जेल थानाय बेखौ दिहुननोबाबो लिगेल प्रसेस थानांगोन दा सुप्रिम कर्टआव केस सोलिगासिनो दं दा बेनि गुदि खरसखौ जोंनि माबायानो बिटिआर सरकारनो बहन खालामदों दा खिन्थु बिथांनि न'खरनि मानसिया बेखौ गनायनो नागिरा सरकारनिफ्राय बे जायफोर कनभिक्टेड जानाय बिथांमोननि ट्रायेलाव जेबो सहाय खालामाखै हेल्प खालामाखै होनना बुंदों खिन्थु थांनाय 2-3 बोसोरनि जिखिनि केसनि माबा खरस बेखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होगासिनो दं दिनै बिथांमोन माबालाय मा जानो दा किसुमान पलिटिकेल मटिभेटेड खोथा लानाय बिटिआर सरकार जिखिनि खामानि मावदों बिथांमोनखौ दिहुननो थाखाय बेखिनिखौ डिनाय खालामबाबोथ' जानाय नङा